नोंथांमोना नुनो मोननाय बे मोसानाय नुथाया माबेबा मोनसे रंजाथाय फोरबोनि नङा। बरपेटा जिल्ला सिंनि हावली खाथिनि काउरपारायाव सासे पेरालाइसिस बेरामिखौ फाहामनो थाखाय सासे अजानि नाजानायसो। गोदान मुगायाव बेरामि फाहामनाया गोनोखोआरि बिथिंजों गोबां जौगाबाय, नाथाय बेबायदि समावबो सासे अजाया बेबायदि सासे बेरामिखौ फाहामनो नाजानाया बेसे गनायथाव। मख'नो गोनां बाथ्रा दि हादराव दा अमृत जुग सोलिगासिनो। गोनोखोआरि आदबजों फारफ्रोमबो बिथिंनि जौगानाया जोबोर गोख्रैथिजों खारनो लादों, नाथाय बेबायदि समावबो बरपेटा जिल्लानि काउरपारा गामिनि नखरसे सुबुङा खोमसि फोथायनायाव गोदोनानै दं। धुबुरीनिफ्राय फैनाय सासे अजाजों लोगोसे फैफानाय मोसाग्रा हानजाया हायलालाय हुइलालाय मोसानायनि गेजेरजों रायजोफोरनि सिगाङाव सासे बेरामिखौ फाहामनो नाजानाय नुनो मोन्दों। अजानि मोन्थोर आरो अडिअ' मेथाइ दामनानै हानजासे मोसाखावरिफोरा हायलालाय हुइलालाय मोसानानै बेरामि फाहामनो नाजानायखौ नायनो थाखाय गोबां गोजान गोजाननि हौवा हिन्जाव गथ' गथाय लैहोर लैहोर फैनानै थुबुर जाफैदों काउरपारा गामियाव। गुबुन फारसेथिं दानि गोनोखो मुगायाव बेबायदि खोमसि फोथायनायखौ ओनसोलनि सांग्रां नोगोरारिफोरा सोंखारिनायजों लोगोसे बे बिथिङाव पुलिस खुंथाया गोख्रों राहा लानांगौ होनना खावलायो। हावलीनिफ्राय पुरन देउरीनि रिपर्ट, समनि रादाब। रोगीक बेजे ভাল কৰাৰ কাৰণে চেষ্টা চলাইছে, এইটো কি ক'ব আপুনি? এয়া এক প্ৰকাৰ সম্পূৰ্ণৰূপে অন্ধবিশ্বাস। এইটো তাৰমানে প্ৰশাসনে বিহিত ব্যৱস্থা ল'ব লাগে ইয়াৰ ওপৰত, যিটো তাৰমানে চিকিৎসা বিজ্ঞানৰ আজি চিকিৎসা বিজ্ঞানৰ আশাক পাইছে, আৰু এনেস্থলত আজি যিটো ভণ্ডামি হৈ আছে এইটো আমাৰ প্ৰশাসনক মই অনুৰোধ জনাম ইয়াৰ ওপৰত বিহিত ব্যৱস্থা লওক। সম্পূৰ্ণ অন্ধবিশ্বাস, এইবিলাক আচলতে পুলিচে এৰেষ্ট কৰিব লাগে। এইটো সমাজক বিব্ৰতে পৰিচালিত কৰি আছে। এই পেৰালাইচিছ বেমাৰীজন যেনেকৈ হোৱাই আছে, এইটোতো অলপ পিছত মৰিব যেন লাগি আছে। মেডিকেলত যাব লাগিছিল, আজি মেডিকেলত নগৈ যিটো ভণ্ডামি তেওঁলোকে আৰম্ভ কৰিছে, এইটো মই প্ৰশাসনক কৰজনে অনুৰোধ কৰিম যাতে সমাজত এনেকুৱা যিবিলাক চলি আছে এইবিলাক যাতে প্ৰশাসনে বন্ধ কৰে।